मोसौ मानै नुजादों आं दा सिमाङावनो आरो मोसौआ मासे गुफुर मासे गोजा गुफुर मासेयाबो गोजा मासेयाबो टफि गाननाय बायदि आरो ओमफ्राय मोसौ गुफुर मासेया आंखौ सौनो नागिरदोंमोन आरो सिमाङावनो आरो सौनो नागिरनायाव मोसौ गुफुरा ओरै सासे मानसिया हौवा मानसि बे फैना होनदो र' सौनाङा बियो आंनिनो फिसा जोंनियाव फैफिनबाय इदि होनना बुंदो सरगियारि नों बबेनिफ्राय आं सनापुरनिनो ओमफ्राय नोङो माबायदि इसोरनि अननायखौ मोनदों माबायदि साखा जानायखौ मोनदों दे बुंनो हागोन आं माने बारा गोबावबो जिरायबाय थानायामोन खिथांख्रिया जोबोद दुखु मोनोमोन ओमफ्राय खिनोबो हाया खिनायावबो थैसाम गयो ओमफ्राय एसे मोदोम बारायनाय बायदि जादों बेयो माने दैज्लांनिफ्राय जुलाइनिफ्राय जादों माइ गायनायनिफ्राय फाइल्स बेमार बायदि जादों फाइल्स बेराम बायसि फाइल्स ना मा आं मिथिया जायखिजाया दा सन्देह खालामना लादोंमोन आरो फाइल्स जादों होननानै ओमफ्राय बे दैज्लांनिफ्रायनो आं बिनि मुलि जायाबा थानो हाया माने गोबां सानानै थानो हाया गोबाव सम जिरायना थाबाय थानाया ओमफ्राय आंहा गोसोआव मोनसे फोथायनाय दंमोन आरो ओमफ्राय आं रिट्रिकआव बाहागो लाबा दैमालु फैनायाव बाहागो लाबा आं मुलि जायाबाबो सोखा जानायखौ मोनगोन बिदि साननानै आं दंमोन ओमफ्राय आं फैनायनिफ्रायनो जागायजेननायनिफ्रायनो आं जिरायनायाव फार्स्टआव एसे खस्थ' मोनदोंमोन बारा जिरायनो हाया मोनदोंमोन सानाय मोनदोंमोन ओमफ्राय दा जिरायबाय थाबाबो जेबो मोनाखै मोजां सानसे जाखाबाय जिरायनाया सानथामनि गेजेरावनो मुलि जादों जायाखै जेबो जायाखै ओमफ्राय जाबाय थानांगौमोन आगोलाव गेजेर गेजेर बिदिनो बिनि मुलि जायोमोन आं सानायाव अफार जाबा थानो हायाबा माने फाइल्सआनो जाबाय फाइल्स बेमारा गोबां फायखाना नालायाव सायो आरो थै ओंखारो नोंनि उदैयाव दैया खमथार दै खमाव बिदिनो फायखाना गथा जायो फायखाना नालाजों जेनेबा गोरा फायखाना जानायाव फैनायाव फायखाना नालाया खस्थ' मोनो बेयो दैनि खमाव नों सानसेयाव खय गिलास दै लोङो आं दैखौ गांबासो लोङो गाङाबा लोङा जायनि थाखाय नोंखौ बुंदों नोंना दै खम गोबां मानसिफ्रा दै लोङा दै लोङैयावनो दिनै बे उदैनि प्रब्लेमाव बेबायदिनो बे बेरामा जायो फाइल्स बेमारा बबेनिफ्राय दै गैयैयाव नोङो ओंखाम जानायखौल' जायो बेनिफ्राय नोङो दै लोङा गांबाल' ओंखाम जाबाल' नाथाय फुंनि समाव नोङो हाथाय मानजिखांनानै नोङो गिलासथाम उदै खालियाव दै लोंनो नांगौ बेनि उनाव आधा घन्टानि उनाव नोङो लोङो सानसेयाव 10-12 गिलास दै लोंनो हाबायब्ला नोंनि बे फाइल्स बेमारा मुलिबो जानांला आरो नों इसोरनि अननायजों नों सोखा जानायखौ मोनगोन गोबां मानसिफ्रा दै लोङा जायनि थाखाय बियो उदैनि बेमार गेस्ट्रिक सानाय सुनाय बे गासैबो गाव गावनो खालामना लायो ओंखायनो नोङो मालाबाबो बेबायदि खालामना लानो नों दैखौ गांबाल' लोंसिगोन नामा गाङालासेनो लोंगोन ना गाङाबाबो लोंसिगोन बेनिफ्राय ओंखाम जाबाल' लोंसिगोन नामा लोङा उदै खालियाव नों खय गिलास लोङो आं दाथ' ओरैबायसि लोङा माब्लाबा एसेल' गिलाससेखौनो समाव लोंनो हाया गिलासखौनो जायनि थाखाय नोंनि मोदोमाव दै गैया मोदोमनि बिगुरनि गासैबो दै गैयैयाव बे नायदो मोखाङाव नोंना गासै सिथर दंजोबो मानोना नोंनि लिभार आरो नोंनि माखासे उदैया लिभारफ्रा खस्थ' मोनो किडनिया खस्थ' मोनो मानो नोङो हजम सक्तिया गोमालांबाय जायनि थाखाय बेयो फाइल्स बेमारा बेनिफ्राय फैयो दै गैयैयाव दैनि अभाबाव नोंनि मोदोमाव दै गैया जायनि थाखाय नोंनि सेहेराबो डाउन जालांगोन जायनाव दै गैया मोखांनि सेहेराफ्रा गासैबो महरा गाज्रि जालाङो मोदोमनि स्किननि बिगुरफ्रा गासैबो गाज्रि जालाङो बेखायनो नोङो दै लों जानाय फ्राय बुस्थु जानो नाङा नोंनाव उदैनि प्रब्लेम दं दंना गैया गेजेर गेजेर जायो फायखाना गोरा जायो नामा मालाबा गोरा जायो आगोलाव बिदिनो मास मोनब्रै मोनबा गोरा जाखाबायमोन ओमफ्राय बिदिनो लासैनो उनाव दैज्लांनिफ्राय खिनो हाया खिबा थैसाम गनाय सायो आलौवो बिदि जाजोबदों नोङो बेबायदि मायोब्ला गोबां दै लोंनांसिगोन आरो बिदिनो उदैया गोबां सायोब्ला नोङो एल'भेराखौ नोङो देग्लिनानै बेनिफ्राय मोजां सुनानै हाग्लिनानै हरसे सोमनानै अखानायै फुङाव उदै खालियाव बे दैखौ नोङो लों अब्ला नोंनि एल'भेराजों नोंनि उदै सानायाबो खारगोन बेनिखायनो नोंनाव दै गैया बेफोर गासैबो नोंनि दैनि प्रब्लेमाव जादों नों दिनैनिफ्राय दै लोंनो थांखि लासिगोन दा औ लासिगोन आरो नोंनि दा माबायदि मोनदों नोङो आं दा मोजां मोनदों बेयाव बाहागो लाना खिनायावबो दा थैसाम गवाखै नोंनि फाइल्स बेमारनिफ्राय बेहाय बाहागो लानायनिफ्राय खिनियावबो थै गवाखै जिरायनोबो हाबाय जिरायनोबो हायामोन फाइल्स बेमार जायोब्ला जिरायनो हाया बिराद फायखाना सायो आइखां मैखां जायो गोबां खस्थ' मोनो दा इसोरा नोंखौ अनबाय बेखायनो हामबाय मा नाम होनदोंमोन जमुना सरगियारि बेनिफ्राय नोंहा गथ'फोर दंना गैया दङ सानै नोंहा दा बाहाय नोङो बिदिनो बाहागो लादो इसोरा नोंखौ अनबाय आरो नों बिदि मोजां दै लोंदो आमेन दे सुक्लेस्वरि बर' नों मा जादोंमोन आंहा सुगार डायबेटिस जानानै दा
बायदि रोखोम बेरामफोरा जाबोदो दानि माने इ मेगन फारसेया नुथारला इ फारसेखौ दाखालि बावैहाय अपारेसन खालामदो बेनिफ्राय दा आङो अपारेसन खालामना दा माबायदि नुखो दा एसे नुदो आरो इखै फारसेखै बेनिफ्राय आरो दा आंनिया बेमारा इदिनो थाबायबाथाय हां थोनो थोनो मोनो हार्टनि दुरबल आरो लान्सआव दै जानाय बायदि मोनो उहा लानो हाया मोनो हरफोराव दा माबायदि मोनदोंलाय दा एसे मोजां मोनदों आफा इसोरनि अननायाव आङो जानायाबो बहुद गोबाव जाबाय बेमार जानाया आरो दे जोङो आगोलावहाय इ दैमालु फंबायजोंनो रिटिकबो लाजादो जों बै मुसलपुर मिसनाव बिनिफ्रायनो जों जौ सेरेब लोंनो गारखादो नों गारबाय गारनाया गारदों दाबो लोंफिनदो नामा लोङा बेनिफ्राय बेमारा आंहा बहुद मायबा मायबि टेनसनफोरावनो आं जालाबायदो दा ओंखायनो दा बायदि रोखोम बेमार जानानै आं बिनोसै दे आंनि आं सोखा जानो लुगैयो दिनै हरावबो जादों नों बबेनि आं रामपुरनिफ्राय फैदों ओमफ्राय आङो बेवहाय बिजानानै एसे मोजां मोनदो नाथाय सुगार जानायाव इनफेकसन जादोंमोन आथिङा ओमफ्राय इयो सानानै मेजेवनाया थाबायनो एसे हाया इदि मोनबाय सुगार बेमार नों ख्रिस्टान ना हिन्दु आङो आवगोलहाय ख्रिस्टानमोन दा हिन्दुजों हाबा जादो हिन्दुजों हाबा जादों आच्चा नों जिसुखौ बावबाय नामा बावाखै बावैनि थाखायनोथ' इयाव हामजानो थाखाय नायजानो फैदों आङो न'आव नारदों नामा न'आव सोरबा नारदों नामा नाराखै मैदेर नारनाय बायदि सोरबा नारदों होननाय खोनादों हा नाराखै नोंसोर बेबायदि साननाय गोनो गोथो दं नामा साननाय माने फिसाया आंनिया हिन्दु नालाय इ बारा फोथाया आं ख्रिस्टान नालाय फोथायो आङो नोंथ' ख्रिस्टानखाय फोथायबाय नोंनि फिसाया फैना फैयाखै फिसाया आंखो अपारेसनाव लांनो गोनां नालाय खामानि मावनो थांदो एसे फैसा दिहुननो थांदो आच्चा बे अपारेसनाबो साक्सेस जानाय बायदि इसोरनि बोर नांगौ गासै इसोरनि बोर नांगौ थाखा खामायनायावबो बोर नांगौ दा बेनिखायनो नोङो नोंनि फिसायखौ नोङो इसोरनि बोरखौ मोननो लुबैदोंब्ला बेनिखायनो लाबोनांगोन नाथाय बाहाय फैबा ख्रिस्टान जानांगौ बेखौ फोरमायाखै आं माने इसोरनि बोर नांगौ आं बयनिबो थाखाय बिना हरगोन फैनाय नङा खोना ब्रादार एसे लोङोना जौ एसे लोङोना गोबां लोङो एसे गोबाङानो लोङो दाना एसे गोबां जालायबाय दा एसेल'मोन दा दसेनो बांबावबाय बिदि गोबां लोङो बेनिखायनो बे लोंग्राब्लाबो गासैखौबो इसोरनो गथायोब्ला इसोरा निमाहा होयो जुदि निमाहा लायोब्ला ओंखायनो अब्ला नोंनि फिसायाबो गोसो सोलायथों जौ लोंनाय रागा जोंनाय इनाय मावनाय बे गासैखौबो सोलायनानै इसोरनाव फैब्ला नोंनि अपारेसनाबो साक्सेस जागोन आरो नोंनि गासैबो सैनायनिफ्रायखौ जिसुआ सोखाथारगोन बेनिखायनो नोंनि फिसायखौबो लानो फै जिसुआबो नोंनि मुङा मा नाम नमिता बर' नों बबेनिफ्राय फैदों बाथौफुरिनिफ्राय आच्चा बेनिफ्राय नों बाहाय माब्ला फैयामोन रिटिकआव आं दाख्लै जाजेननायनिफ्रायनो फैदों नों बाहाय फैनानै नोंनि गोसो आरो जिउखौ गोजोननायखौ मोनदों ना मोनाखै आं गोजोननाय मोन्दों बेनिफ्राय नोंहा मा जादोंमोन मानि थाखाय नों बाहाय टेस्टिमनि होनो फैदों दे बुं नों बुंनो हागोन दा नों मानि थाखाय बाहाय गसंदों आरो मा जादोंमोन बेखौ दे बुं एसे आं बेयाव बेमार सोखा जानो फैदों आंनि एमसि जानाया गोमादों बेनि थाखायनो आंनिया दाबो एमसि जानायखौ हामगोन होननानै आं सानो नाथाय आंनि हौवाया आंखौ गुरुत्थ' होआखै गुरुत्थ' होआखै बहा दं बियो बिखौ लिंहरदोंमोन बियो आं थांनो हानाय नङा होननानै खामानियाव थांबाय फोथायनाया सानैनियावबो थानांगोन अब्लासो इसोरनि गेदेर अननायखौ मोनगोन दा नोंनि फिसाया फोथाया आरो नों फोथायो खावसे खावनै जानाय बेनिखायनो नोंसोरो फोथायनायाव था आं सोखाया आंहा बोलो गैया इसोरा नोंनि फोथायनायखौसो नोंखौ सोखागोन इसोरासो नोंखौ अनगोन बेनिखायनो नोङो बे जायगायाव फैदोंब्ला नोंनि फिसायखौबो लाना फै गाबोन आरो बियो फैनाय नङा मैया आं थानायाव गथ'आबो लोमजाना होबाय आंदो बेनिफ्राय बेखौनो गोसोआव दुखु मोनदों नों खावसेखि थांदो खावसेखि मा जाखो होननानै आंखौ बोराबदो आरो दे जों बिगोन नोंनि फिसायनि नामा मा नाम डिउटि बर' दे इसोरा बोर होथों नोंनि नामा मा नाम आंनिया तरालि सरगियारि बबेनिफ्राय आं मरिसुपानिफ्राय फैदों बेनिफ्राय नोंहा मा जादोंमोन आंहाथ' सिगाङाव टिउमार जादोंमोन ओमफ्राय गल ब्लाडाराव पाथर इयो आङो हिन्दु थानायाव समायावनो आङो अपारेसनखौ खालामदो आं ख्रिस्टानाव हाबनाया बारा गोबाव जायाखै आगस्ट'नि सिगाङाव
लादो आरो बाप्तिस्माखौ लादो आरो आं जेनेबा बाप्तिस्माखौ लादो ओमफ्राय इनि उनाव आंहा बाप्तिस्मा लानायनि सिगां ओरैबायदि बेराम जादोंमोन अपारेसन खालामखांनायनि उनावबो आंहा उदै सानाय जादोंमोन उदै साना थानो हाया इनि उनाव आङो मा जालाङो आं गावनो मिथिया आखाइ आथिं बख्रावबो नामायो जाय आंखो आंनि हौवाया जेनेबा आंखो खोन्थायोमोन आरो नों इदि जादोंमोन होनना आथिं आखाइ गुसु जाजोबलाङोमोन ओमफ्राय इदिनो आंनि न'खरनि हौवानि न'खरनि भागि बंख गासैबो ख्रिस्टियानानो ओमफ्राय जोंहाल' हिन्दुमोन आरो ओमफ्राय दा बाप्तिस्मा लानायाबो आंजों फिसाजोजोंल' लादो हौवाया गैथ'वा दा गुबुनाव थांदो ओमफ्राय आङो न'खरनि बिजावजालि जोंहानि गेदेर इसोरनाव थांनानै आङो इसोरनाव बिजादो गामिनि पालकफोरनि हेफाजाबजों आरो न'खरनि हेफाजाबजों ओमफ्राय आङो बिजानानै इसोरनाव बिजानानै हामजानायखौ मोनदो आरो माने आङो जि खालि इसोरनियाव बिजानो होननानै थांदो बिनियाव आंनो गोसो मोदोम जिउजों जि जाय जागोन आं जिसुनियावनो थैयोबाबो जिसुनावनो थैगोन थाङोबाबो जिसुनावनो थांगोन खिन्थु आंनि फिसाया एसे गोनो गोथो दंमोन आरो माथो बिजाबाबो हामा माथो अजा नायबाबो हामा इदि होनना सानदोंमोन आरो इनि उनाव ओमफ्राय आङो जि खालि बिजानायनि साननै जेनेबा आंनो हारसिं आर'ज खालामनायाव आरो साननै उनाव आङो सिमाङाव नुदो आंखौ हौवाया इदि होनबाय नोंखौ नांला इदि होनदो सिमाङावसो दे नोंखौ नांला इदि होननायाव आङो सिमाङाव इदि होननायखाय नोंनो आंनो नांलाबा आंखौ आइया लांनो फैदो आं आइजो थांनोसै इदि होनना बुंबाय आं इदि होनना बुंनायाव आंखौ हायाव ओरैहाय आं उन्दुना थाबाय आरो आंखौ लांसिगोन आरो आंखौ बिमाया लांनो फैबाय होनना बुंबाय नालाय आं सिमाङावनो आरो सिमाङाव ओमफ्राय ओरैबायदि आइ मारियाम बायदि नुदों आरो आं एकदम आइ मारियाम बायदि समायना आंखौ हा सिङाव लाना थांबाय लाना थांना आंखौ बोख्लायहैबाय गाहायाव बोख्लायहैनानै मोसौ मानै नुजादों आंदो सिमाङावनो आरो मोसौआ मासे गुफुर मासे गोजा गुफुर मासेयाबो गोजा मासेयाबो थफि गाननाय बायदि आरो ओमफ्राय मोसौ गुफुर मासेया आंखौ सौनो नागिरदोंमोन आरो सिमाङावनो आरो सौनो नागिरनायाव मोसौ गुफुरा सासे मानसिया हौवा मानसि इयो फैना होनदो र' सौनाङा बियो आंनिनो फिसा जोंनियाव फैफिनबाय इदि होनना बुंदो इदि होननायाव मोसौआ ओरैबायदि बारल'ना मोसादो जोंनि मानसिया जोंनियाव फैफिनबाय होननानै मोसौआ बारल'नानै बुंबाय आरो ओमफ्राय आंनि सारि मोननानै सानबाय आं जिसुआनो बेफोरबायदि जेनेबा आं जिसुनियाव फैनायखाय जिसुखौ खुलुमनायखाय जिसुआ जेनेबा आंनि फिसाया आंनियाव फैफिनबाय होननानै रंजादो होनना जेनेबा आंखौ जाय बिग्रा हेफाजाब होग्रा बिसोरनि थाखाय सिगाङाव आं बुंबाय आरो ओमफ्राय बिनि उनाव आङो इसोरनि गेदेर अननायखौ मोनबाय आरो दा दिनै आंनि उदै सानायफोराबो हामजोब्बाय आंनि देहा सोलेरनि गासै बेरामा हामबाय आरो आंनि फिसायनि उदैयाव स्टन जादोंमोन बेयो सिगाङाव थांखांबाय इनि उनाव आरो जाबावदोंमोन जानाय उनाव खिन्थु आंनि बिनायजों गावनि फोथायनायजों दा बिनि स्टनाबो हामलांबाय आरो आंनि बेमाराबो सोखाजानायखौ मोनबाय आरो आं बे रिटिकआव फैनानै नों माबायदि मोनखो नोंनि बेरामा माबायदि मोनखो बेखौ बुंनो हागोन आं जोबोर मोजां मोनदों आरो आं जिसुखौ जोबजासे आङो आंनि जिउ जोबब्लाबो जिसुखौ बावा आङो जेब्लायबो बावा आं आखाइ खबना हो बिनि थाखाय फोरबो जिसुखौ हाजारसे हामबाय होयो आंनि गोरबो गोसो मैखुनजों हाजारसे हामबाय आरो हामबाय फोरबो जिसुखौ आरो बिमा अनसुलि आइथामारिमखौ हाजारसे हामबायो मानोना बिमा अनसुलि आइथामारि आंखौ हेफाजाब होना फोरबो जिसुनियाव बिख'नानै होबाय बिनि थाखाय हाजारसे हामबाय होयो आइ बिमा अनसुलि आइथामारिमखौ आदसा दिनै नोङो बे रिटिकआव फैनानै नोङो बे सनापुर रिटिकआव फैनानै आरो बे सानथाम सानब्रै रिटिकआव फैनानै दिनै नों बिजानायनि उनावहाय नोंनि बे बेरामा मामोन बे बेरामा मामोन माने माबायदि बेराम बेखौ खोन्थाखाबाय दा नों बेरामखौथ' खोन्थाखाबाय ओमफ्राय दा नोंनि देहा मोदोमा माबायदि मोनखो देहा मोदोमा आं बिराद मोजां मोनदों आरो आं जेबो गैला आंनियाव थारमाने मैया दाख्लै फार्स्ट खालि फैनायाव आंनियाव उदै सानाय मोन्दोंमोन आंहा फोथायनाय दं इसोरा बेयाव दङ आंनि उदै सानायखौबो जेबो खालामनो हाया होनना आं फोथायनाय दं नालाय आं हामलांखादोंबो आरो आङो इसोरखौ हामबाय होदो आरो जिसुआ नोंखौ सोखाबाय गोबारै आखाइ खबना होदो